नगाव जिल्ला पुलिस खुंथाया जायखिजाया आयेन बेरेखा हाबानि हेंथायै गोख्रों राहा लाबोदों। नाथाय अब्लाबो बेबायदि खामानिनिफ्राय खायसे सुबुङा गोजान जायाखै। बेबायदि समावनो मंगलबारखालि हयबरगाव पुलिस आउटपस्टनि एसआइ जगदीश कलितानि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया सेबनानै सिखावै लांबाय थानाय मा 26 मोसौखौ हमनो हायो आरो AS02CC3519 नम्बरनि गंसे ट्राकखौ सिज खालामनाय जायो होनना मिथिहोनायजों लोगोसे आयेननि गेजेरजों राहा लानाय जागोन होनना मिथिहोयो। लोगोसेनो एसआइ कलिता बिथांनि दैदेननायजों गुबुन मोनसे जायगायाव सेबनानै सानै गय सिखावखौ हमनो हायो होनना मिथिहोबावो। गुबुन फारसेथिं नगाव पुलिसनि मोनसे हानजाया सामुगुरि आरो कलियाबराव सेबनानै नंखाय रां बानायग्रा गंसे मेसिनजों लोगोसे 500 रांनि नंखाय भारतारि रांनि बिलाइ आरो गंनै मबाइल मोनो आरो बेजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ हमनानै आयेननि गेजेरजों साजा होनाय जागोन होनना मिथिहोदों। फिन नगाव पुलिसनि गुबुन मोनसे हानजाया जाजरी पुलिस थानानि एसआइ सम्प्रीति हाजरिकानि दैदेननायाव सेबनानै मा 11 खावनाय मोसौ हमनो हायो आरो बेजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिखौ हमनानै सेबनाय जायो होनना मिथिना मोन्दों। बेबायदिनो जख्लाबान्धा पुलिस थानानि इन्सपेक्टर मनरन्जन मेधिनि दैदेननाय पुलिसनि हानजाया सेबनानै खावना लाबोनाय मानै मोसौखौ हमनो हायो आरो मोसौ लाबोनाय AS01FS2673 नम्बरनि गारिजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हायो।